हेलो फ्रेंड्स बरायबाय Bodojobinfo अफिशियल यूट्यूब चेनेलाव आशा खालामो गासैबो मोजाङै दङ। दा BTC साख्रि एग्जाम नेक्स्ट सानडेनिफ्राय जागायसिगोन बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 हिसाबै आरो नेक्स्ट सानडेयाव जाबावगोन बेनो जाबाय फरेस्ट गार्ड हिसाबै। दा बेयाव टोटेल स्टुडेन्ट्स कैंडिडेट्स एवेलेबल एप्लाइ खालामनायखौ आपडेट लाबोदों जाहाथे नोंथांमोना बयबो एसेब्लाबो आइडिया मोनो। बेनो जाबाय एग्जामनि फाइट खालामनायखौ एबा कम्पिटिशना माबायदि गोरा जागोन बेनि सायाव कम्पेयार खालामगोन। जाय नोंथांमोना Bodojobinfo अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि लेटेस्ट बर' रावजों नोंथांमोना मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों थांग्रोनि अफिशियल वेबसाइटआव। दा जों फैबाय अफिशियल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो कारेन्ट जब लिस्ट बेयाव नायोबा CSB पर्टेलाव नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागासिनो दङ। स' बेखायनो डाउनलड खालामदो नोंथांमोननिया जेराव भेकेन्सिया दङमोन 84 अके। देन बेनिफ्राय फरेस्टार नोंथांमोननि कार्डआव दङमोन पस्टआ 330 आरो बेयाव बेसेबां स्टुडेन्ट्सआ एप्लाइ खालामदों जों बेखौ कभार खालामगोन। दा आंनि सर्सआव मोननाय बादिबा नैबे फरेस्ट नोंथांमोननि कार्डआव अके बे फरेस्ट कार्डआव नोंथांमोननिया टोटेल कैंडिडेट्सआ दङ गासै 16,000नि खाथियाव दङ माने 16,000आ एप्लाइ खालामदों एचएस लेभेलनिफ्राय आप टु डिग्री लेभेला बेयाव इलिजिबल जादों। देन बेनिफ्राय नैबेवहाय नोंथांमोननि फरेस्टार ग्रेड 1 आव 8,000नि खाथियाव एप्रक्सिमेटलि एप्लाइ खालामदों बेनो जाबाय अफिसार लेभेलाव एबा एसए लेभेलाव। तो बिनिफ्राय कम्पिटिशना माबायदि जागोन माने मोनसे पोस्टआव साबैसे कैंडिडेटआ आनजाद लिरगोन बा माबायदि सिलेक्शन खालामगोन बेखौ जास्ट कभार खालामगोन नोंथांमोना जाहाथे एसेब्लाबो आइडिया मोनो। दा जोंनि सिलेक्शन प्रसेसआ ओरै फार्स्टआवनो नोंथांमोननिया एग्जाम जागोन नङा होमबा। स' फार्स्टआव एग्जाम आरो एग्जाम पास जाबासो नोंथांमोननि फिजिकल टेस्ट लागोन आरो फिजिकल टेस्ट पास जाबासो नोंथांमोनखौहाय बेनो जाबाय अरेल टेस्ट एबा भाइभा टेस्ट लानाय जागोन आरो अके। दा बेयाव नोंथांमोननि एग्जामाव फाइट खालामगोन ना। दा फरेस्टार जोंनिया ग्रेड 1 आव 84 भेकेन्सियाव नोंथांमोननि फाइदा ओरैबायदि जागोन बेनो जाबाय मोनसे पस्टनि थाखाय 90 एबा 95 जना एग्जामखौ होगोन आरो अके। तो बेबादि कन्डिशन जाना दङ दानि स्टुडेन्ट्सखौ नायोब्ला। देन बेनिफ्राय नोंथांमोननि फरेस्टार नोंथांमोननि कार्डआव स' बेवहाय जोंहा 330 तो बाव जोंहा पस्टआ 330 दङ आरो बेयाव फाइट खालामगोन। स' बेयाव जोंहा फाइट खालामगोन मोनसे पस्टनि थाखाय 1:40 आरो 45 बेयाव एग्जाम होगोन आरो बे जाबाय फरेस्ट गार्डआव अके। स' फरेस्ट गार्डआव बारा कम्पिटिशन जानाय नङा नाथाय ग्रेड 1 आव बांसिन माने कम्पिटिशना जागोन आरो अके जों बेखौ बुजिबाय। देन फिजिकल टेस्टआव जोंहा ओरैबायदि लांगोन जे डिफेन्स लेभेलाव 1:5 खौ लांनाय जायो अके। स' बेखायनो जुदि जोंहा 330 पस्टआ फरेस्ट गार्डआव दङबा नोंथांमोनखौ लांगोन। दा जोंनिया 1650 खौ आरो लोगोसे एबा 1700 कैंडिडेट्सखौहाय फिजिकल टेस्टनि थाखाय लांगोन बेनो जाबाय फरेस्ट गार्डनि थाखाय बेबादि चान्सखौ नुदों। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि ग्रेड 1 आव ओरैबायदि 84 भेकेन्सियाव नोंथांमोननि फाइदा हमना ला 90 एबा 95 जादों नालाय बेखायनो नोंथांमोनखौ फिजिकल टेस्टआव 420निफ्राय नैबे 500नि गेजेराव लिंहरनो माने चान्सआ दङ आरो अके। तो बेनिफ्राय लास्ट प्रसेसआव माखासे जोंहा 1:5 जोंहा फिजिकलाव थांदों नालाय बेनिफ्राय खायसे गागोन नालाय फिजिकलाव आरो लोगोसे लास्टआव नोंथांमोननि लास्ट प्रसेस जाबाय भाइभा टेस्ट। स' भाइभा टेस्टआव 1:2 जागोन आरो माने नैबे मोनसे पस्टनि थाखाय बे सानैया फाइट खालामबावगोन लास्ट प्रसेसआव बेनिफ्राय सासेया लास्टआव साख्रि मोनगोन आरो। दा बेबादि प्रसेसआव साख्रिखौ होनाय जायो अके डिफेन्स लेभेलाव। दा बुजिबाय नोंथांमोननिया। स' बेनिफ्राय नोंथांमोननिया 90:95 फरेस्टार ग्रेड 1 आव एग्जाम होगोन आरो फाइदा बेबादि कम्पिटिशना बादायनाया बेबादि जागोन। स' बेखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय आरो सिलेबासआ फल' खालामथारनांगोन। फार्स्टआवनो नोंथांमोननि मेथ्स दङ देन बेनिफ्राय इंलिस दङ थ' इंलिसखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन आरो लोगोसे जिके दङ अके। जिकेआव जेनेरेल एवारनेस थाबाय इन्डियान पलिटिक्स थाबाय आसामनि थाबाय BTC थाबाय आरो जिअ'ग्राफि थाबाय आरो लोगोसे कारेन्ट एफेयार्स थाबाय गोबां रोखोमनि दङ बे नोंथांमोननिसै। देन मेथ्सआव नोंथांमोना मेथ्सखौ नायबानो जाबाय इंलिसखौ नोंथांमोना जाहाथे नायो।